दिनैहाय सेन्ट जोसेफ नास्राइबिल कैथलिक चार्चआव जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबनो थाखाय प्रभु जिसुनि लामा हान्थिनायजों हान्थिलांनो थाखाय दिनै जों बाव आरज गाबनो फैदों। जोंनि बड'लेण्डआव सफैखानाय सान्थिया अराय गोजोर जाथों। सारा मुलुगावनो साफ्रोमबो सुबुङा आलो गोजोनै जिउ खांनो हाथों। जोङो बर'फ्रा बयबो जाहाथे ग्रें ग्रें जय जय मय मय दावराव दावसि गैयाबालायनो रायजो जालांनो हाथों होननानै दिनै जों बे नास्राइबिल सेन्ट जोसेफ कैथलिक चार्चआव दिनै जोङो आरज गाबफैदों। रायजो राजाफोरजों ज' जानानै जों आरज गाबफैदों। आरज गाबखांनानै दिनै मोनसे मोजां हाबाफारि जे बे नास्राइबिल सेन्ट जोसेफ कैथलिक चार्चनि दिनैहाय गोदान बिल्डिंनि मोनसे खुन्थिया बेयाव गायसननाय जादों आरो बेयाव गोजोननाय होनांगोन जे जोङो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै बे नास्राइबिल सेन्ट जोसेफ चार्चआव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रां बे चार्चनि जौगाथायनि थाखाय बे नास्राइबिल सेन्ट जोसेफ चार्चनि गोदान न'खौ लुफुंनो थाखाय आलारि सोरांनि स्किमनि आन्दाराव 2 लाख रां जे बेयाव फोसावदों आरो बेनि चेकखौ थाबैनो बे चार्चनि कमिटिनो गथायनाय जागोन। दिनै रायजो राजाफ्रा बयबो ज' जानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि सुख सान्थिनि थाखाय आरो मुलुग सान्थिनि थाखाय जों बेयाव आरज गाबो।